बाजै साहा लोंदों? औ नोंबो लोङो नामा? दङ दे। दिनैलाय बाजैया मा गोसो जाना साहा लोंदों? दिनै मानोबा लैथो साहा लोंनो लुबैदों आङो। आं लायनांगौ साहाया इसिङाव दं र' लाबोनि आङो। नाङा आं गावनो लायगोन र'। बेस्रा रनिया एसेबां सुइट आंनि थाखाय एसेबांखिनि खालायदों बियो। होखारबोजाबाय रुमनिफ्राय अनलि बिकज अफ मी आंनि थाखायनो। एटलिस्ट आंथ' बेखिनि मददखौ बिनो खालायथारनांगोन ना। बिनो रुमखौ नागिरनानै होथारनांगोन आङो। आंनि आखायावबो बारा मानि गैला। 10,000ल'सैसो। पापायाथ' बुंखादों आरो नोंनो पकेट मानिबो होआ होननानै। बे 10,000नि रनिनो आं एसे होनांगोन 5,000फोर। आंखौ एसेबां हेल्प खालायदों बेखौबोथ' बेखिनिखौ खालायनांगोन ना आङो। आरो बेस्राया अन्थावथावनो जेबो गैयाबो रुमाव जिफोरबो गैया। गस्लायाबो गांसेल' खोमा बेखौनो गानबाय थानाय नुदों आङो। गस्ला गांसे बायना होगोन र' आं बिनो। आरो रुमावबोथ' बिना जेबोआनो गैखायामोन। संनाय खावनायनि बेफोर जिनिसफोरबो गैया गेसबो गैया। बेस्रा माबायदि थागोनथाय मानसिफोरा एसेबां गोरिबाव माबायदि थांना थायोथाय। आंथ' हानायानो नङा खोमा। गोरिब गैजारोङि मानसिफोरा एसेबां खस्थ' जायो। रनिखौ नुनानैसो एसे रियेलाइज जाबाय आङो गोरिबफोरा बेबायदि जायो होननानै। नङाबा आं गोरिबफोरनि न'आव थांफेराखैयानो। जायखिजाया दा गोबाव जाबाय आंहा लेटबो जाबाय। स' आं माबार थांसै रनिखौ लोगो हमनोसै। रनियाथ' खामानियाव दं खोमा बाट आं माबाखौ लोगो हमनानै रुमखौ नागिरहैनोसै। बाजै हाइजें होनायखाय साहाया गोथावथार जादों। औ आं गोथाव मोनखायो हाइजें होनायखौसो। दिनैलाय आबैया लोङा नामा साहा? आबैया गैयानो माथो। गामियाव अबावबा साम' मोनसोदोंनो बेयावसो थांदों बियो बायनो मोनगोन होननानै। सोरनिफ्रायबा बायना लाबोनो होननानै। साम'? आयौ मोनजाथाराखै आंबो। मोननायबा हामबागौमोन। औ आंबो जानो लुबैदों। बाजै औवा मेवायाव दंना औवा मेवाया बिजों माबाखौ साम'खौ मोनब्लाथाय सबाय दालि खारै औवा मेवाइ बिजों संदे बाजै। नों गोथाव संखायो। औ संगोन र' आं साननासो दोनखादों मोनब्लाथाय बेबायदिनो संगोन होननानै। बाजै गाबोन हाथायाव थांना आंना टिउसननि फैसा मोननो गोनांफोरखौ मोनजोब्बाय। पेरेन्टसफोरा होजोब्बाय। बा मालाय फैसाया मोनजोब्बाय। बेसे मोनखो? माबा बाजै मोनसाबदों र' 10,000 जादों गासैजों। बा टिउसन खालायनानै 10,000 मोनबाय। मोजां दे। औ नोंनोबो दख'ना गांसे होगोन दे बाजै खम दामिबाबो 500फोरनिखौनो। नंगौ दे जागोन दे। आबैनोसो अग्रं दख'ना नांगौमोननो गाख्रबगासिनोमोन। आबैनोसो बायना हो नोङो गांनै। औ होगोन र' आबैनोबो गांनै। सिखिरिया मोनसेब्लाथ' दा लाना थांगोनसो बियो 2,000सो सोङा हौवानो। बेनालाय बेबायदिनो आरो सोङा हौवा लाङो। थंगालिस मानसियानो। बिफा मा खालायखो नोङो? मा जाखो? आंहा बेसे गिनाय मोनदों नोङो आरो मबाइलखौनो थुगासिनो। नै आंबो ओरैनो मबाइल नायाखै। बेयाव मायबा प्रब्लेम बे प्रब्लेमनि मायबा सल्भफोर मोनो नामा मायबाफोर मोनो नामा बेखौसो नागिरगासिनो आं नेटआव। मुलिफोरा माबायदि खामानि होयो मा खामानि होआ मा खालायनांगौ बेफोरखौसो नायगासिनो आं। रादाय माने मुलिया खामानि होमारगोन ना होमाराबा? डक्टर साराथ' सानब्रै सानबानि उनाव थांनो होन्दों ना मुलिखौ जाखांनायनि। नायदो खामानि होयोना होआ। खामानि होआबाथ' आरो सारा लिंहरखादोंना। आंहा टेनसना मा दा मास मोनब्रै मानि जाबाय। मुलिजोंबा थाङो ना थाङा आरो बिनि उनाव ओजोंबो हस्पिटालावबा मायबाफोर जाबासो हायोना हाया। खायसेना खिस्टिकेलबो जाना होयोना हाया जाना होयो लानांगौ जायो। मा जागोन दे रादाय जुदि गथ'खौ लानांगौ जायो। बे बैसोआव जोंफोरो बोराय बुरै बैसो जाबाय 40+ जाजोब्बाय। फिसाफोरानो हाबा जाबाय। मा खालायगोन जोंफोरो? ओइ फाग्लिलाय सुदेम नोंहालाय माखौथो एसेबां सानबाय थायो। दा नाजासिगोन जाबा जाबाय। जा आरो जुदि थाङायानो इसोरा हरनाय बुस्थु लासिगोन गथ'खौ जोनोम होदो। माथो जायो बोराय बुरिबाबो माबा आरो माथो खालायबावनो आरो जानांगौ जाबाय। बेखौलाय मा लाजिबाय थानो। आं महर देखायनो हानाय नंला बायदिसो मोनबाय आङो। लाजिनाय मोनजोब्बाय आं। जेबो लाजिनांगौ गैया। थांगोन दा नोङो गाबोन जादो मुलिखौ मा जायो बिनि उनाव नायनोसै। बिनि उनावबो जुदि जाया डक्टर सारनाव थांसै। डक्टराबो जुदि हाया होनो बिनि उनाव आरो मालाय साननांसिगोन आरो इसोरानो हरदों। इसोरा मालाय लुबैखादों खोमा जोनोम जाहोनो गथ'खौ। बेबायदि जासिगोन आरो बेखौनो खालायसिगोन जोनोम होगोन माथो। मिथिला दे आरो आं सासे बिमाबो
आं गोसोबो गैयामोन बेबायदि गथ'खौ गारनो अन्थाव बाथावनो। जिउआनो हाब्बाय खोमा। मा साननो आं मा खालायनो हमनोनो हायाखै। बे गथ'आ मास मोनब्रैबो जाबायानो। गोबां गथ'फोराथ' मास मोननैफोरावनो हार्ट बिटबो जायोनो। आंनाथ' बे जिउआनो हाब्बाय खोमा। माथो खालायनो होमब्लालाय मानोथो दहायनो बुंखादि ओजों सारनियाव आल्ट्रासाउन्ड नायगौमोन ना। हार्ट बिटआ मोजां जाबायानो जायाखै गथ'आ। मा खालायनाया हामगोन ओजों आं सानख'नोनो हायासै। दा होनबा मा मुलिखौ लायनांगौ ना लायनांला? ना नों मायबा गुबुन डिसिजन लालायबाय? जेनेबा गथ'आ फैथोंसै होननानै मा खालायनो दा? र' आं बेबायदि हाखु दाखु बेबायदि सानख'नो हाला। आं माथा गरम बायदिसो मोनलायलांबाय। बाजै आदाया फन खालायाखै? माबा खर'खौसो माबोरैबा मोनबाय। गोबाल'ल'सो मोनबाय आं मानबा। उदैखौसो माबोरै मोनबाय आं। गोबाल' मोनबाय आं। मा जाखो बाजै? आयौ बाजैयालाय हरखाबनो मा जाखो? बाजैयालाय साहा लोंनानै गेस्टिकसो हरखांबाय नामा? बाजै जिरायनोसैलाय दसे। थान्दासो लोंनो लुबैदोंमोन र' आं। फनाबो गाबाखै माथो दिम्पोलालाय फन हरगोन होनना बुंदोंमोन। बावगारबायसो नामाथाय आंखौ। बावगारसिगोन दे आरो। आंबो नांगौ समाव मदद खालायबाय। मालायनिफ्राय आं आसा खालायखाया मदद मोनफिननायखौ। नांगौ समावलाय मानसिखौ मदद खालायखानांगौना। दा प्रब्लेमा रुमासो जाबाय। जेनथेन रुमखौ मोनबायमोन। दा गोदान रुम मोननायासो प्रब्लेम जालायबाय आंहा। दिम्पोलाथ' बुंदोंमोन फनबो खालायगोन फैगोनबो रुमखौबो नागिरना होथारगोन होननानै। दा मालायखौथ' आसाबो खालायबाय थानो हायालै। मालायबा मा सिख्ला मानसि आरोबा फैनो होयोना होआ दा न'निफ्राय माबा जाहैखो बेखौथ' आसा खालायना थाबाय थानो हाया आरो। दा खामानिखौ दिनै थाब फोजोबनानै एसे सिगाङावनो ओंखारलांगोन र' दिनै आं। मेनेजारखौ गोरनायसो मोनदोंलै। जाया लोङा माबा गोरसोबायसो। थाब ओंखारलांनानै रुमफोर मोनबावो नामा नागिरहैनांगोन। दसे हेलोनोसैलाय आं मेंनाय मोनसोबाय। मानसियालाय दिम्पोलालाय ओरैनोलाय मोजाङानो। खालि रांखिनि आरो दुगामारि आरो एसे। मैयासो लोगो मोननाय सिख्ला माने माथो साननांगौ आंलाय बेखौलाय। दुगायानो जा रांखिनियानो जा मोजाङानो गाज्रियानो जा हेल्प खालामनांगौ हेल्प खालायबाय थांबाय माथो आरो माखौथो गोसोखांबाय थानांगौ। नङा थारमाने आं गोसोखाङामोन माने गोसोखांनाय माने मा बियो फैगोन होनना खोथा होना थांबायना बेनिखायनो एसे माने गोसोआबो आसा खालायना दं आरो फैगोनसो नामा होननानै। फैयाबाबो अरजाया दे बाथो। एसे मेगनखौनो मिसिनोसै 5 मिनिटसो। या भगबान। God, I'm so late. गोबावानो जाबाय। Dimple. What? You have no common sense? नोंहा मा common sense गैया नामा? सासे मानसिया अबावबा थांनो ओंखारनायाव उनखिनिफ्राय बेगनिफ्राय माथो होनो नाङा। बे खोथाया बे गियाना नोंनाव गैया नामा? बेखिनि common senseआ गैया नोंनाव? Sorry, Dimple. आं नोंखौ अबावबा थांनो नागिरदों होनना मोनथियाखैमोन। Sorry. Don't show me your fake love. नोंनि नंखाय अननाय आरो नंखाय राव बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव दा बुंसै मिथिबाय? आंनि सिगाङाव दा देखायसै बेफोरखौ। रियेलि आं मोनथियामोन नोंखौ अबावबा थांनो नागिरदों होननानै। Obviously नोंलाय माबोरै मिथिनो? नोंथ' रोड साइड सिख्ला माने रोड साइड लामा थांथिग्रा सिख्ला। नोंबायदि मानसियालाय अबावबा थांनो नागिरबा उनखि लिंनांगौ ना लिंनाङा माबायदि सोरखौ मा केरेक्टार सोरजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोरखौल' नोंलाय माबायदि मिथिगोन? नोंथ' रोड साइड नों मानसि फासायसो रोंगौ हौवा। लाइक माय पापा आंनि पापानि स्टाइलनि मानसिफोरखौ नोंसोर फासायोना रोड साइड लामायाव थाग्रा सिख्ला लामा सामायाव गिदिंथिग्रा नोंसोरथ' बेफोरखौ नागिरखायो। बेयावनो मोनबाय नोङो आंनि पापाखौ फासायनो थाखाय। बेनो नोंसोरनि खामानि। रोड साइड गावासो खोब मोजां साइड हरसे सेंग्राफोरजों पार्टि खालायग्रायासो। नोंसोरबायदि रोड साइड हाथाय बाजाराव थाबथिंग्रा सिख्लाफोरजोंलाय मा आसा खालायबावजायो? डिम्पोल नों आंखौ एसेबां सैयै एसेबां रागा मानो आंनि थाखाय एसेबां नोंनि गोसोआव सैयै दङ? एसेबां रागा आंनि थाखाय
रागा दिस इज नट एंग्रि दिस इज नट कल्ड एंग्रि बेखौ रागा होननानै बुङा बेखौ नोङो डिजार्भ खालायो नाय डिम्पल आं नोंजों जेबो बेबायदि नांज्लायनो माबानो जेबो गोसो गैया आं बे न'खराव फैदों नोंसिनि पापायाबो आंखौ मोजां मोनदों आंबो नोंसिनि पापाजों गोसो गोरोबदों बेनिखायनो फैदों बिनि अनगायै आंहा जेबो गाज्रि इन्टेनसन गैया Oh really? Oh nice. Oh yes I understand. I agree. I impressed you. आं नोंजों impressed जाबाय. Wow. क्या nice. मासिबां मोजां नाटक खालाय नोंलाय फावथिना. बेनि सिगां नोङो अबेबा खुला थियेटारफोराव बिग थियेटारफोराव बेबायदि एक्टिं खालायोमोन नामा नोङो? So nice. रावबो हमनो हानाय नङा. आरो आंनि पापायाबोथ' हमनो हायाखै नोंखौ नोंनि बेफोर एक्टिंखौनो थार साननानै नोंखौ बे न'आव हाबा खालामना लाना फैदों. डिम्पल जानो हागौ जोंफोरनि बैसोआ समब्रा समब्रि जानो हागौ नाथाय आं नोंनि बिमा आरो आंजों नों बेबायदि दा रायलायसै नोंजों आंहा बेबायदि नांज्लायबाय थानो जेबो गोसो गैया आं नोंजों मोजाङै थानो लुबैयो न'खर गंसे अनलायना थानो लुबैयो Shut up! This is my house. बेयाव आंनि खोथा सोलिगोन आंल' खोथा बुंगोन नों सोर रोड साइड कुटिया बाजारि बखि नोङो जेसेबां बखि नोंनि बे आधा इन्सि खुगाजों बेसे बखि एसेबां अफमान आंखौ नोंनि बे आधा इन्सि गुस्थि खुगाखौ आङो बन्द' खालायना दोननो हायाबा देनां आंनि मुङा बे गामि नङा जास्ट नेनानैल' था नों बुंनाय फंसे खोथा आंनि गोसोआव सुबायदि थुब्रेगासिनो फंसे खोथानि बदला लागोन आंखौ बाजारि बुंदों कुटिया बुंदों रोड साइड लामायाव थाग्रा लामायाव उन्दुग्रा वाव थां जा बेटा जा जी ले अपनी जिंदगी बाद में देखना क्या करता हूँ मैं